morning guys. Kayak laidungman. Predamani bothorana uka hang thalle biratno. Hayobo monaयाव गोगोमनो. ओमफ्राय फुङाव ओरैबायदि थान्दा जायोना बिसनानिफ्रायनो सिखारनो बाखायो एकदम थान्दा ओरैनो बिसनायावल' गोलैनानै थाबाय थानो लुबैयो दिनै बे एसे गोबावजों सिखारबाय अबयसे खिन्थु जे प्रब्लेम गैया बन्द'ना आंहा गोसोआव लाखि every day is not Sunday. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। कबूतर आ गया। वाव सुबह नै ब्रेकफास्ट जागासिनो फुंनि नानियाबो सिखारबाय ज'नो आंजों दिनै So good morning everyone. Good morning. देलाय होमबालाय दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दे दिनै खामानि मावग्रा थाब फैनायखाय ब्रेकफास्टआबो एकदम हाखु दाखु जानांबाय This is Elsa. Okay, this is and this is and your name? My name Chinmoy. दादी का नाम क्या है? कृष्णा। दादा का? दादाजी। हैं? दादाजी। दादाजी। मम्मी का? कृष्णा। ए, वो तो दादी का नाम है। मम्मी का? सुशीला। वो नानी का नाम है। मम्मी का याद नहीं है? मीनाक्षी। ये सुपर हाई फाइव। किचननि खामानि जाखांबाय होनबाथाय सानसे साफा नुखाबायना सबाय बिमा जानो लुगैदोंमोन सबाय बिमा एवनानै जानोसै दिनै नानिना दिनै दासिमबो लोगो गैथ'वा न' सिङावनो दंगासिनो सिरिनो ओरैनोथ' दिनै जानायनि बांद्राय गोसो गैया बेखौ जगार खालामग्रोदिनि नङालाय फारि फारि जालांबाय थागोन ओमफ्राय खुनुरुखुम एसेल' गाइखेर दाखा मोनबाय दिनै जासिगोनदां कापसे चाच लायनांसिगोन नानिखौ देखायनि मानोबा लिंहरदों क्या हुआ यो पोमोग्रेनेट खत्म कर दिए इन्होंने वेरी गुड ये क्या है सोफे में और है दिखो इधर देखो नहीं खाना इसको जुदि 2018 आव नायोबा जों 38 आव दंमोन 138 ओमफ्राय 19 आव 140 बेनिफ्राय गोलैबोगासिनो आरोखि क्रेडिबिलिटिया जोंना निउज चैनल्सफोरना प्रेसना नोंथांमोनहानो नुबाय खोनाबाय जानो हागौ दानि निउज चैनल्सफ्रा मा रिपर्ट खालामो निउज पेपारफ्राव मा नुनो मोनो जोङो निउजनि अनगायै गासिबो जिनिस नुजोबगोन नोंथांमोनहा ओमफ्राय मोनसे मिडिया हाउस नङाबा प्रेसआ मबेनि खनानिफ्राय मोनसे पलिटिकल ग्रुप नङाबा सोरजोंबा धमकाय जानानै खबरफोरखौनो साफाया नङाबा बुङा दा बेबायदि सिचुएशन जानानै दं दा जोंनि मिडियाखौ प्लास जोंनि प्रेसफोरखौ जा खबरफोर होयो बिसोरखौ जों बिश्वास खालामनांगौ ना बिश्वास खालामनाङा नोंथांमोनहानो सानना नाय ओंखायनो मोनफ्रोमबो निउज जे नोंथांमोनहा नायो बेखौ भ्यालिडेट खालामनो नाजा दस्रा सोर्सनिफ्राय नानी संगासिनो बाली लगा ओके कुछ नहीं इसी के बोलता हूँ ना पास में नहीं आना कैसा है अच्छा है खाना बनाना आता है आपको हाँ आता है कि नहीं आता है वो क्या है? ये दाल है दाल ये देखो कौन है कैमरा में दिनै ओंखामा एसे थाब रेडि जाबाय नानिया दाबो लोगो गैया बेसारा मैयानि भिडिअखौ नायगासिनो मालाबाबो बांद्राय नायफेरा जों बेबायदि खिन्थु दिनै नायदों एसे टिभियाव दाल
साथ खेलना डोली आएगी तो खेलेंगे ठीक है मम्मा क्यों उसका बहुत ज्यादा क्लास है आश्विरा गोलाव जाथारबाय Hey, रुक जा खस्थ' थार उन्दैफोरनि आसुगुर हानांगौ डोंट मूव मेरे को बाल करना प्लीज ठीक है कल काटेंगे टुमारो ओके माँ कल काटेंगे फिर आपको बता ये वाला कर दिया हो गया माँ अभी लेफ्ट है बस लेफ्ट पा दूसरा ओला कैसे बोलता अस्तुपा अस्तुको अस्तिबुपा ओला पा मूव करता है मम्मा आपने खाना खाया आप उल्टा करो आप ऐसा उल्टा करो मेरे को ये दुख रहा है ओके सॉरी मैं देखा वो रहता वो काटता मामा मैं आपके वेट कर रही हूँ आज निकले आएगा मामा बिमाजों रायज्लायगासिनो बिमाजों रायज्लायबाथाय एसे इमोसनेल जानो नागिरो मा होननांगौ गथ'फोर नालाय आजौ दिनैनि ओंखामाबो जोंना जालायबाय खुनुरुखुम नानियाबो जागासिनो फ्रेशबो जाखांबाय आंबो फ्रेश जाखांबाय सबाय बिमा दालि छाछ ओमफ्राय नानिना दावदै दं एसे दिनै माने अमा खाजि जानो लुगैदों हाबाब गामियाव थाबासो अमा खाजि मोनजागौमोनलै बाजारनिफ्राय लायब्रबनानै हाबाब मिस खालामबाय आरो माथो देनां फैबा होख्लायथारनोसै बेलाय जागोन जोंनि रायजोफोर ये मेरा है मैंने इस पे पेंट किया ये बहुत अच्छा लगता है मेरे को ठीक है चलो इधर पेंट नहीं करती चलो दरवाजा खोलो बारिश आएगी तो आप उसको मारेंगे दिनै सानसे अखा हाखाबाय खिन्थु 2 मिनिट गेलेनानै नानिखौ फुथुनोसै गेलेखांबाय थांसै slowly इसको होल्ड करते हो slowly नानीजों आंजों मोनसे डिल खालामबाय नानिया गेलेगोन ओमफ्राय आहा मुभि नायगोन उन्दुनो बानानै आसोला सिरि गेलेगासिनो आंबो एसे टिभि नायनोसै दिनै छाता लेके किधर जा रही है क्या ये सब ये सब मेरा है हैं ये सब मेरा है और क्या करना मैं कुछ टीवी लगाऊंगी किधर ये मेरा ये मैं टीवी खाने not here नै बे मा जिनिस मिथिबाय थ' अमा खाजि जानो लुगैनाया अमा एवनाय बिहरथारबाय मोनबाय दिनै अमा एसे दा मोनायाव होनायसै ओंखामजों अमा एवनाय ओमफ्राय सिनेमा नायनाया दाबो जोबाखै आधा 1 घन्टासो दंबावो नायनोसै बेखौ साहा लोंगोनसै नै साहा फुदुंबाय लेमन टि लोंसै ओमफ्राय नानिनो एसे गाइखेर लोंहोगोनसै अमा मोनजासिगोन दिनै या ये कब खत्म होगा खत्म करो गाइखेरखौ गारनो नागिरो लोंजोबा गाज्रिखौबोलै रायजोफोर कर'ना पजिटिभ 2 मोनबाय जोंनि बिल्डिंआव दा मा खालामनांगौथाय दासो मेसेज फैदों बेखौ न'आव सिङाव दोननांगौ एकदम जारलाथार बोरै जाबावगोनथाय नायनोसै खबरा खिन्थु गाज्रि जोंनि बिल्डिंआवनो थार
गेले उन्दुलांबाय नानिया सिनेमाबो नायखांबाय ओमफ्राय दाना खबराथ' गाज्रिलै बाहेरायाव बोरै थांनांगौ मा खालामनांगौ बेखौनो साननांसिगोन एसे खरस लानानै फैखाबाय आं नङाबा गाबोननिफ्राय मा जागोन मिथिला बिल्डिंआ सिलबो जानो हागौ ओंखायनो बेसिक जिनिसफोरखौ लानानै फैखाबाय एटलिस्ट सानब्रै सानबासो सार्भाइभ खालामनो हागोन बेजों बाट बाखिथ' ओरैनो डेलिभारि जाखागोन गेटआव थांनानै लायनो हागोन होमबाबो न'निफ्राय बाहेरायाव थांनो हायाना बिल्डिंखौ सिल खालामबा बेखायनो लायना फैखाबाय पता चला टाइम हो गया कैसे सोएगी तू अभी रात को बता अरे गद्दे आओ नानिया नै जोंना ना ससे जानो होननायखाय ना ससे हरदों माइक चाहिए माइक क्या करने मेरे को माइक के साथ खेलना है ओके आपका माइक किधर है फिर वो दूसरा वो पियानो का हाँ। चल लेके आएंगे फिर दे लोगोफोर होमबालाय दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयर करें Until the next one, take care, bye bye. bye bye. Close it.